दानाय गोलैनाय मानाय बिलाइ जानाय जायो आरो ओमफ्राय जा गयखौ होबाय जेब्ला डाबल इनकाम जाहैयो बोसोराव खनसेबाबो मोनो आरो। खुलुमबाय गिबि सिटारावनो बयनिसिमबो आंनि अननाय जासिहरबाय दावगालां बर' इउटुब चेनेलनिफ्राय दिनै मोनसे भिडिअ लानानै फैदों नोंथांमोननि गेजेराव। स' आंनिया केमेरा एंगेलाव नायनो हायाखै दे आङो मानो होनब्ला आं गारि सालायगासिनो दायो माने आङो एसे साहा बिलाइ गायदों आरो ना आंनि निजर। ओमफ्राय बे साहा बागानखौ आं दायो नायनो फैदों सानैसो मानसि हाबा मावगासिनो दङ बे हाबा मावनायावनो आं नायनो फैदों आरो। ओमफ्राय बिसोरो जेनेबा आं बागानाव हाबजेनबाय नैनिफ्राय स्टार्टिं जायो ना आंनि बागाना ओइसिम आरो नै स' बेयाव सानैसो मानसिफोर दङ बे साहा दंफां गायदों आरो ना साहा फुलि गायसनदों बे साहा फुलि गायनायखौथ' आं दिनै नायनो हायदों आरो माने बिराद गोबाव जाबाय साहा दंफां नायनो हायैया साथाम सेंग्राफोर गायहोदो आरो आं दायो नै थांगासिनो दङ आरो ना नै बागाना बेनो आरो ना नै ओरैनिफ्राय ओरैसिम आरो स' आं बेखौनो दायो नोंथांमोननि सिगाङाव ससे भिडिअ लानानै फैदों स' नोंथांमोना नायलांबाय थादो। स' बागानखौ मोनफैबाय आरो ना आंनि बागाना नै बेनो नै रायजोफोर नोंथांमोना नायलांनो हागोन आंनि बागाना नै बेनो साथाम हाजिरा दङ बिसोरो दंफां फुलि साहा बिलाइ फुलि गायगासिनो ओमफ्राय आं दायो नायनो हायदों आरो ना माने बिराद गोबाव जाबाय आरो ओरैनो आखाइ खरस बेफोरखौनो मावनानै गायना लायाबा माखौथो मावबावनो बेनिखायनो एसांखिनिबाबो एसांनिफ्राय जायो आरो ना नै नैनिफ्राय स्टार्टिं आंनि बागाना ओइला आंनि हाजिराफोरा एसे मावगासिनो आरो ना नै साथाम दङ साहा फुलि गायगासिनो दा खाथियाव देखायगासिनो नोंथांमोननो आं थांगासिनो दायो नै सफैबाय आरो ओरैनो थाइसे थाइनै खरसनि थाखाय गायना लादों आरो बेखिनिखौनो स' नोंथांमोना नायलांदों आं गारिखौ दोनदों आरो ना नोंसोरनो आरो ना नै आंनि मावथिफोरा नै ओइ बेसेबां गायखो दाहालागै 3000 फुलिनिफ्राय खैसोआव दंखो दायो नोंथां बेसेबांसो होदों सानाखै ओइलाय 18 दिन फैदोंमोन बेयाव दङ ना लाबनाय आरो दायो जेनेबा एसे गोजान ना बारिया मालिकनिया बिथांनिया ओमफ्राय 210 ता लाबनाय थांबाय दां दाहालागि 70 दालसो नै माने साहा दंफाङा आंनिया बागाना टिउसन दङ आरो ना नै बेबायदिबो दङ नै एसेबो गायदों नै बेबायदि फुलिया नैबे आरो ना नै ओमफ्राय बे गायनायखौ टिउसननायखौ गायसनदों आरो ना नै सासेया दंबावो नै नोंथां गरमथार ने नै ओरै एसे गायसनदों आरो ना माने बे फांसे जाबाय ओमफ्राय बेयाव फांसेया माने बेयाव थैसनदों आरो ना बेखौ गायसनदों नै नियम दोङो गायनायनि खिन्थु जों मानियाखै नियमखौ खायसेखौ दा मा गायबाय था बारा गैया नै बागाना जास्ट ओरैनो 4 बिगासो जागोन आरो ना देनां जेनेबा ओरैनो गरसे गरनै बिदिनो जानो थाखाय बेखौनो मावसाबा बारा माखो थाखा मावनो बेखौनो ओरैनो बारि थानायलाय गायना लाबाय आरो बेनिफ्राय देनां खरसा साख्रि बाख्रिथ' जेबो गैखालानोसै फरायनाय माबाफोरखौबो सिगाङावनो गारना लाबाय दायो नै बिथाङा जावगासिनो ओमफ्राय ओइ हाग्रानि अमाया फैनानै नै मादि उख्रांना गालांदों नायलाय नै खिथिलायथिं हाग्रानि अमानि सभाब हाग्रा अमा दङ आरो ना बारिना जायगाया सावसिना सासेया नै उपाय गैया माइ दानिफ्रायनो खामायनानै देनां हिनजाव गथ' गथायनि थाखाय माने आं गायबाबो जेनेबा साहा दंफां गायनायाव बिफां होनांगौ जानो हागौ नोंथाङा नुदों आरो ना नै खिन्थु आं साहा दंफांनि गेजेराव सिरिस दंफांनो चन्दन दंफांनो बेफोरखौ गायासै आरो ना आं जास्ट माबा डाबल इनकामखौ नागिरनानै गायनाय जाबाय मानो होनब्ला नै गेजेर गेजेर आं गय दंफांसो होदों आरो ना नै गेजेर गेजेर गय दंफां होबाय आं सोरगिदिं नायनो हागोन नोंथांमोना नै सोरगिदिं गय दंफां होनानै जेनेबा एसेबाबो बोसोराव खनसे सिजोनखौ मोननायाव डाबल इनकाम जानाय जाहैयो आरो दा मा बुङो नोंथां नंगौ दा मालिक जासिगोनलै डाबल मालिक जासिगोन बिथाङा माने दंफांफोरखौ होबाला एसेमान दानाय गोलैनाय मानाय बिलाइ जानाय जायो आरो ओमफ्राय जा गयखौ होबाय जेब्ला डाबल इनकाम जाहैयो बोसोराव खनसेबाबो मोनो आरो स' बारा गैया ओरैनो गावनि आन्था पार्सनेल ओरैनो सोलिनानै थाखाय गायना लादों आरो स' नोंथांमोनहाबो हाफोर दङबा गायनानै मोजाङै लानो हागोन जाहाथे नेक्स्ट टाइमाव गथ'फोरनि बोहि गांसे कलम गंसे बायनायाव रेस्ट मोनगोन आरो होमबाना स' बारा गोबाव खालामनो सानाखै मिनि ब्लगसो बियो ना बाय बाय दोनथ'बाय।